berapa pakar akhir video box ini? Naik terade, yang bola berkana seperti kamu. Antara bini sore ni, apa jangan wah, manap nak boleh ke? Bola berkana seperti kamu biar. Jangan gonda, dengan ni ya, ayu. Tu Serna. Hello. One. Ay, pasti lagi. Ay, paling ya, saya paling ya. Terus mana lagi hai bukol. Tu serba hargin gel. Terus mana lagi? Wih papa, gimana orang saya? Boleh tu visible lagi dah. Baru bosor na, putris bosor hai. National dance. Ayu, purba.
जोंनियाव गोबां जाहोनफोर दङ जाय जाहोना जोंखौ जाय जाथायफ्रा दिनै जोंखौ नैबे दा फैबाय थादों दे नोंथांमोनाबो खुगा मुथेना था एबारे मेगन मुथेना थानांगौ आरो साननैसो उनाव फैगोन बे जोंनि बड'लेण्डनि जिंनिफ्राय खिथुखौ मुथेना थानांगौ नोंथांमोना मोनथिगौना बेफोर जाबोगासिनो जाबाय थादों नोंथांमोना लासै लासै गासैखौबो मोनथिजोबगोन नै खोनासंल' दे जोंनि बे आसामाव आरो गुबुन बेमारफोर फैदों बे बेमारफोरा नोंसोरखौ गासैखौबो जाख्रुब खालामनानै नोंथांमोना मोजां गोसो होना खोनासं आरो जिबनाव गोसो ला जाय गोसोआ नोंनि जिबनाव अराय सम खामानि होगोन मिथिबायना आइफोर आफाफोर दे नैबे समाव आरो आं मोनसे मेथाइ खनबावदो मेगनखौनोलाय मानसिफ्राबो मानसि मेगना गोजा जायाबो गुसुं सुंखे जानांगौ बिजिलाना आंनावलाय मा बेमार जानायखाय बे मेगन गुफुर जानायलाय सिदायनो जाना थादों दा आं न'आव थांबासो फैजानो थांसै गस्लायालाय माने प्लास्टिक रोखोम बिलाय मा प्लास्टिकनि जानांगौ जाखाबाय बेनो बे आंनि मंगायना हरनायसो ना बेयो बे आंनि मंगायनाव अनलाइनाव फैनायसो दाखालिसो माबाया लुफैदों बेखौ बुंल'वा बुंल'दो सोंथि बुंल'खौ लोगो मोनदों बुंल'बासो दल दल गारनायाव फैदों नै नोंनि प्रेसार होननानै आंलाय मा गुफुर सानदों अखालि आं बिहरनायानो होननानै गोसोखांनानै दल दल ग्रहन खालामना लानाय जाबाय आरसिएफनिसो दा सोरबा मेम्बरनि आरसिएफनिब्लासो बाखि बिजेपि जाखो बे मुलिफोरखौ जाखालाथावा दाम बाराबाबो ब्रिजे बोरमाफ्रा ब्रिजे बायनो थांबाय आं साला बोरमाखौ गोदोर गोदोर नायखाय फिसा फिसा फान्थिनि फान्थाथा जाथि जाथाफोरखौसो फखायना हरनांगौ लामासो जाला बेखौ मा बे आरसिएफनि सोमबालिफोरा मुलियाव बिराद जादु गोरों बेयो मानसिया दे आरो मेथाइखौनो खनबावदे गोदो गोदायाव जों माबादि सोलियोमोन
जाबाय खफ्रा खफ्रि गासै बेवहायनो बिथांमोनखौ फैनांगौ जाबाय आंनि गारिया बहा थांगोन गारि बे फ्लाइअभारा फर्स्ट फ्लाइअभार एथुबारा थांगोन आंनि गेटाव फ्लाइअभार एम्बुलेन्स आंखौ लांफैदो नोंखौलाय सोर लांफैबावनोलै लांफैदो दुरबल जाबाय आं दिनै